जेराव थाइजौ फिथाइया बारा थायो बे जायगाखौ हदाय अन्थाइ बारा खुबैयो। फैगोन दिनाव जोंनि बे ओनसोलाव हाग्रामानि खोमोन दायसिबो थानाय नङा। मोनसे जौगानाय फैदों, परिबर्तन फैदों आरो बे परिबर्तनखौ हाग्रामाया जेसेबांखि नंखाय बुङा मानो, हाग्रामा हान्जाया जेसेबांखि नंखाय बुङा मानो जोंनि बिटिसि बासि रायजो राजाफ्रा बुजिनो हादों, हमदांनो हादों। दिनै भैरबकुन्द समस्तिनि सिङाव खावरां प्राइमारि कमिटिनि अर्गेनाइजेसनावहाय जोंनि इउपिपिएलनि मोनसे महा जयनिं सेरेमनि जादों आरो बे महा जयनिं सेरेमनियाव टटेलि 700निबो बांसिन माने बिपिएफनि सोद्रोमाफोरा दिनै गोसो गोथारै फैनानै बेयाव जयेन जाफैदों आरो जोंनि इउपिपिएलनि हान्जानिफ्राय बिथांमोनखौ जों गोसो गोथारै बरायदों आरो बे मोनसे जयनिं बे महा जयनिं सेरेमनिनि गेजेरजों जों बेखौनो रायजोफोरनो मेसेज होनो नागिरो दे जोंखौ दिनैनि दिनाव हाग्रामाया जिबायदि 2 नाम्बार बे जयनिं सेरेमनि खालामनानै गावनि मानसिखौनो गावनो घुरायनानै जिखिनि जयनिं सेरेमनि खालामबाय थादों, नाथाय दिनै जोंनि नैबे जयनिं सेरेमनियाव दिनै रायजो राजाफ्रा मिथिनो मोनगोन दे हसाकै बिपिएफनि बांसिन मिसुलिया बांसिन डुप्लिकेट सिन्ताधाराखौ रायजो राजाफ्रा हमनो हाखानानै दिनै बिथांमोनजों रावबो आवगायलाङाखै। टटेलि दिनै नैबे प्राइमारि कमिटि आन्थायाव मोनसे प्राइमारि हाग्रामानि बा बिपिएफनि जयनिं सेरेमनियाव गावसिनि मानसिखौ लाना मोनसे ब्लकनि गेजेराव 1000-1200 मानसि ज' जायो। 1000-1200नि गेजेराव बिथांमोना 1700 जयेन जादों होननानै बुङो, नाथाय दिनै जोंना नैबेहाय 700 जन मोनसे प्राइमारिनि आन्दारावनो बिपिएफनि रायजो राजाफ्रा दोलैनो गोरै ओंखारबोनानै जयेन जाफैदों। आं बरायदों बिथांमोनखौ दे जोंनि इउपिपिएलआव बिथांमोना गोसो गोथारै फैनो, खारन दिनैनि दिनाव बिटिसिनि जौगानायनि थाखाय प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार, बे सरकारा समग्र बिटिसि ओनसोलनि गासैबो बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङानो जा, देहानि बिथिङानो जा, गासिबो बिथिङाव मोनसे जौगानाय फैदों, परिबर्तन फैदों आरो बे परिबर्तनखौ हाग्रामाया जेसेबांखि नंखाय बुङा मानो, हाग्रामा हान्जाया जेसेबांखि नंखाय बुङा मानो जोंनि बिटिसि बासि रायजो राजाफ्रा बुजिनो हादों, हमदांनो हादों। फैगोन दिनाव जे बिटिसिआव जौगानांगौब्ला, बिटिसिआव सान्ति नांगौब्ला एकमात्र प्रमद बर'नि दरकार आरो बे प्रमद बर'खौ लानानैनो जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां हास्थायनानै दिनै थांनाय दिनफोराव इउपिपिएल जों गैयामोनब्लाबो दिनै इउपिपिएलआव फैदों, इउपिपिएलआव दोलै नोगोरै ओंखारफैदों। जों रावखौबो बेयाव माबायाखै, गासिबो गावबा गाव न'खरनिफ्राय ओंखारफैनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैदों आरो बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामदों फैगोन दिनाव जोंनि बे ओनसोलाव हाग्रामानि खोमोन दायसिबो थानाय नङा, जिगाब दोंसेबो थानाय नङा, खारन रायजो राजाफ्रा जेरै ओंखारबोदों। दिनै जोंनि मावनाय दांनाय रायजो राजा जिखिनि अभाब अभियोग बेखौ दिनै प्रमद बर'आ पुरन खालामनो थाखाय, सुफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो बेखौ बुजिनानैनो दिनै रायजो राजाफ्रा दोलैनो गोरै ओंखारबोदों। इउपिपिएलखौ दिनैनि दिनाव सोंखारिनाया जाहैबाय बिर'धि दल आरो बिर'धि दला सोंखारिखानांगोन आरो जेरैबायदि प्रमद बर'खौ सोंखारियो, बे सोंखारिनायनि एकमात्र कारना जाबाय जेराव थाइजौ फिथाइया बारा थायो बे जायगाखौ हदाय अन्थाइ बारा खुबैयो। दिनै प्रमद बर'आ मोजां खामानि मावदों, बयनिख्रुइ साबसिन खामानि मावदों, बेनिखायनो बिर'धिया गावसोरनि अस्तित्वखौ रैखा खालामनो थाखाय बे समाव बिर'धिया अस्तित्व रैखानि मोनसे कुइसन सम आरो बेखौ लानानै दिनै नंनाय नङै जेराव नेहाद राव बुंनानै जोबथानाय राव जायखौ आनसिभिलाइज माने लेंगुवेज होननानै बुङो, बे बाथ्रासिमहालागै थांनानै हाग्रामा सापर्टारफोरा रायजो राजाफोरा दिनै माने प्रमद बर'खौ सोंखारियो। बे जाबाय जेननायनि मोनसे लक्षन। दिनैनि दिनाव हाग्रामा हान्जायादि जेनबाय, हाग्रामा हान्जायादि जोब्बाय बेखौ फोरमायनाय जायो, खारन बिथांमोननि बुंनाय रावनिफ्राय, बिथांमोननि जिथु सिन्ताधारानिफ्राय जों बेखौनो हमनो हायो।